जाखो हाब सोरथो लाना खारलायखो होनोब्रा दासोलाय आसोलफोर नोंसोर बुंबाय थायो आरोना मा थाजा नोंहालाय मा जाखो माथो थाजा खौरां बेलाय आंनोबो खोन्थालाय देलाय नोंलाय मानोब्रा खोनाबानो गरम जालाबायग्रा मानसिफोरनोलाय आइया बिदिसोबाव माने सावथालफोरबादि फंफा लाखुमाना बाथ्रा बुंग्रा बेलाय पार्टनारा बिदि जायो सोरबा माबादि सिक्रेट खोथाखौनो खोन्थालायनो हायो रायलायनो हायो बिदि जायो लोगोआ ओइ थाजा गोदाव गैयाबाल' नों आंजों लोगो जायोना फेग्रब ग्रब साइस गैया बाइस गैया नोंलाय आं दानि हिनजाव जामोनथाय हासुनो ओंखारनाय नों बादिया न' नों हिनजाव लबि माथो रोनाव लाबाय थाखोब्रा गोदाव सोरावलाय नै नों खोनासंनो लुबैथारदोंबा खोनासंबानो जाबाय मिथिबाय दैमालिजों जालाखौजों दोनखारलांबाय नै बोरमा सानबा दोनखारलायबाय माला दोनखारलायलांखो मैया राथि दोनखारलांदोंलै मिथिनानै होसोलांदोंमोन लोगोखौनो मोनहैयाखै होद बिदिब्लालाय आंहाबो अमा मेजेमजों सुटिं खालामहैनोसैलै नोंसोरल' लाइट हमनोथ' होद जों मा लाइट हमनांगौ जों मिथिफेराखैलै सुटिं खालामफेराखै ओरैनोबा बयबो आंखौ लागोनो लुबैखायो हाइलुरियानबा गावखौनो लानो थिनना आंखौ सानफ्रामबो बुंबाय थाखायो दे जागोन आबौ मा जाखादों बे नोंजों मा जाखादों बे बिखुंखौ लामनानै हैनो जोङो फाग्लाबादि गोदाव सोराव खामानियाव दालें नों जोंखौ जुदि नोंहा गोहो दंबा नोंहा हिनजाव मोनगोन जोंहा मा मोनगोनलै मा जिनिसखौ नांगौ नोंनो माखौ नांगौ बुं दे दावदै जानो ना बिदै जानो रसगल्ला जानो ना मिस्थि जानो जाम्बा बिगुर हिजरा बंस'खायनि बिब्दिनि बियो औलै आंबो बेफोरबायदियाव आगान होखाया नोंसिनि आखला बिब्दिसोना सानैजों रिहार्सेल होखादों नङा होमबा नोंसोर मालायना लोगोफ्रा मोजां आइडिया नटिफिकेसनफोर होनानै होयो नोंसोरना बेबायदि नङा होमबा नोंसोरो बुजिबाय आं नोंसोरनि बेड निउसखौ नोंसोरखौ हयथ'बा इंलिस फोरोंबोबाय आङो आंनि ग्रामारा मोनसेबो बुजिनो रोङा बुजिजोब्बाय आं नोंसोरनि ग्रामारफोरखौ येस आइ उइल किस इउ जेब्ला इंलिसखौ बुजिगोन अब्लासो मिथिगोन नोंसोरनि हाबायाव नै गामा दामना मोसानो हायाबा मानसि नङा आंबो नै नों बोरमा सोरों गावहा हिनजावनि फाग्ला जोंखौसो इंलिस फोरोंनो फैदों बेयाव बबेनि इंलिस मास्टार नोंलाय मालायखौसो नाफाम सिखाव बुङो गावनि हिनजाव होनदा लाजिनो रोङा बियो अभद्रआ नै नों बोरमा सोरों गावहा हिनजावनि फाग्ला जोंखौसो इंलिस फोरोंनो फैदों बेयाव थां नोङो मालायखौसो नाफाम सिखाव बुङो गावनि हिनजाव होनदा लाजिनो रोङा बियो अभद्रआ आसोल जाबाय बियो दिनै बिनि बिगुरा दिनै मोजां मोनबोखासिगोन जा फाग्ला सेंग्राफोर दं बिसोरनि न' खाथि खालाफ्राव आरो बे बिस्रानि फिसाज्लाया एसे खर' गाज्रिखा मिथियो नों बेजोंथ' मोनखागोन बियो आरामसे आरो जों सालाक मानसिखौ बेयाव लांनो हानाय बे बोरमा सारायजों थांफाबायो जोङो मा जाखादोंलै गावखौनो सोंब्रहैनो